खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 14 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ चिल्ड्रेन डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 14 नभेम्बराव भारतआ गथ'सा सान फालियो। लोगोसे बे सानखौ बाल दिवस मुङैबो मिथिनाय जायो, जाय भारतनि गिबि गाहाय मन्त्रि जवाहरलाल नेहरूनि जोनोम सानखौ गोसोखांनाय जायो। बे सानाव गथ'फोरनि मोनथाय, जोथोन आरो सोलोंथाइनि बागै सांग्रां खालामनाय जायो आरो बे साननि गुबै थांखिया सोलोंथाइ आरो फरायसाफोरनि थाखाय कलमनि बिहोमाफोरखौ सिनायथि होनाय। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड डायबेटिस डे, अपारेशन रुम नार्स डे आरो नेशनेल पिकल डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।